बै बड'लेण्ड बुब्लिया बै फुल भिडिअखौ दाम नांगौबा आंखौबो कन्टेक्ट खालामहर। जितेन मोसाहारि बिथाङा ख्रिस्टियान गामियाव थांनानै जोंनि बाथौ धोरोम बाथौ सिबियारि बिथांमोनखौ गाज्रि रावजों आं बिथांमोनखौ खावलायो दा बिथांमोना भिडिअखौ बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बेखौनो बुंदों जे जोंहा 25-30 लाख बर'फोर बे बुहुमाव बिथां फैलायाबो बिथां जितेन मोसाहारिखौ लोगोसे बड'लेण्ड बुब्लि माखासे खौरां बिजोंफोरावबो बुफ्रुनायखौ नुनो मोन्दों। मानो होनोब्ला दाख्लै बावै बाथौ धोरोमखौ लानानै माखासे बिबुंथि होदोंमोन। नाथाय बिनि गेजेरावनो सैथोआ मा गोबां रायजोफोरनि गेजेराव गुलुं गुजुं फैयो। माखासे खौरां फोसावगिरिफोरनि गुलुं गुजुं हास'लाय हाख्लाबलाय दाजाबलाय दानख'लाय जरायलाय खालामनाय बैफोर भिडिअखौ लानानैनो दा बिनि गेजेराव सैथोआ मामोन फुल भिडिअखौ मानो दामनो हायाखै गोख्रोङै खावलायदों। इभेन गावनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होदों बिथां जितेन मोसाहारिया। सैथोआ मामोन भिडिअखौ नायग्रोजोब बिनि उनावसो कमेन्ट होनो हागोन। आरो जायफ्रा मोनसे बुंनांगौ गोनां बाथ्रा दं लास्टाव बुंगोन। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोननिसिम। आंनि एगेन्स्टआव एसे भिडिअ भाइरेल जाबाय थादों। दाखालै सानथाम सानब्रैसोनि आगोलाव सिडली समस्तियाव आङो मोनसे बर' गामियावहाय इलेक्शन केम्पेइन खालामबाय थानाय समाव आं मोनसे भाषण लाखिदोंमोन बहाय। दा बे भाषणा जाहैबाय मा आं सानदों इलेक्शन केम्पेइनल' भाषणखौ होबाय थाबाबो जानाय नङा, माखासे एवारनेसबो लाबोनांगोन होननानै आं भाषणखौ होदों। बहाय आङो बुंदों जे बाथौनि सोमोन्दै आं बुंदों, माखासे बाथ्राखौ बुंनानै आं एवारनेससो लाबोदों। नाथाय बेखौनो आंनि बेरेखा मानसिफोरा काट खालामनानै एडिटिं खालामनानै आंखौ भाइरेल खालामनानै होदों। आं बेखौनो खावलायनो लुगैदों बिथांमोनखौ, हायोब्ला बिथांमोना मानो काट खालामनानै मानो एडिटिं खालामनानै बेखौ दामबाय थादों। आंजों फैनानै डाइरेक्ट फेस टु फेस रायलायफै। आं बहाय होमबा खालि माबायदि भाषण होदों मानो पुरा होजोबाखै बिथांमोना भिडिअखौ। दा बेनिखायनो आं खावलायदों बिथांमोना आंजों फैना फेस टु फेस जाफै रायलायफै। आंनि उद्देश्यआथ' बिदि नङा, आंनि थांखिया बिदि नङामोन भाषण होनाया। आं जास्ट रायजोफोरखौल' एवारनेस होनो थाखाय आं बेखिनिखौ बुंदों जे आं सानदों पलिटिकेलि माने बक्तृताल' बा भाषणल' लाखिनानै मा जानो, एसे ससियेलि एवारनेसबो होना गालांनि आरो इडुकेसनेल बिथिङाव फंनैसो बुंना गालांनि होननानै आङो बाथौखौ बुंबाय। आं बुंदों जे जोंना बाथौ दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव आङो लं मार्चआव थानाय समाव आं न'खर हाबनानै नुबोदों जे सोरनिबा बिदिनो नंमारगौ बाथौआ एसे बेराफोरा बायनाय नुबोदों, खाला लगायग्रा आलारि बाथिया एसे गोग्लैना थानाय बेफोरखौ नुबोनायसो आं बेखौ बुंदों। जाहाथे जों सानफ्रोमबो इसोरखौ मोजाङै खुलुमनो हायो, इसोरखौ मोजाङै सिबिनो हायो, अब्लासो न'खराव गोजोन थासारि सान्थि फैयो, दुखु खैफोद फैनो हाया। बेखिनि बाथ्राखौसो आं बुंदों आरो एवारनेस होदों जे जाहाथे जोंहा खालाफोरखौ माने आलारि बाथिफोरखौ मोनसे बाराव बा मोननै बारावल' लगायनो नाङा, हायोबा सानफ्रोमबो लगायनांगौ, होमबासो न'खरा सुख सान्थि थायो होनना बुंदों। आरो मोनसे बुंबावदों सानफ्रोमबो बेदर जानो नाङा न'खराव, जे जाबाय थायोब्ला मा लक्ष्मिया एरा होयोब्ला माइ माइरं माने अभाब जायो, थोस्लाबा जायो, बेफोर खोथाखौसो बुंदों। आरो माखासे आं बुंदोंमोन इडुकेसननि बेलायाव बेखौनो बुंदों जे जोंहा 25-30 लाख बर'फोर बे बुहुमाव थांनानै दङ। नाथाय गुबुन हारिफोरा जेरैबायदिहाय अख्रां सायाव बिरगासिनो दङ, जोंना बे 25-30 लाख बर'फोरनि मादाव डक्टर गैसोआ, IAS गैसोआ, IPS गैसोआ, इन्जिनियार गैसोआ, आसि खर' साननो हानाय होनना बुंदों। जाहाथे जोंनि फरायसाफोरा एसे मोजां फरायनानै जाहाथे भबिष्यतआव डक्टर इन्जिनियार IAS IPS जानो हायो, बेखिनि खोथाखौ बुंदों। नाथाय बिथांमोना इडिट खालामनानै बेफोरखौ गासैखौबो खोमाजोबनानै आंखौ भाइरेल खालामनानै होदों। बिथांमोनखौ खावलायो दा बिथांमोना भिडिअखौ फुल होआलाबासिनो पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय एडिटिं खालामनानै काट खालामनानै बिथांमोना भिडिअखौ हगारनानै होदों। जुदि बिथांमोना साहस दोङोबा आंजों रायलायफै। आंनि नाम्बारा 8822077206। खनसेबाव बुंबावदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, 8822077206। आंखौ थोंजोङै रायजो राजा आइ आफा बिथांमोना फन खालामनो हायो। आं जेबो गोरोन्थि मावाखै, आं जेबो भुल मावाखै, आं एवारनेससो होदो। मानोना आंनि पुर्बपुरुष आबै आबौ
आंनि आफानि बिमा बिफा आरो जोंबो दासिमबो जोङो बाथौआनो आरो बे बाथौखौनो जोङो थैजासिम सिबिलांगोन फुजिलांगोन जों बाथौनि जोबोद गरा जों गुबुन धोरोमखौ मुगैयाखै आं बुंदों जे उन्दै उन्दै गथ'फोरा बिसोरो आध्यात्मिक गियान थानांगोन आध्यात्मिक गियान गैयैनि थाखाय उन्दै उन्दै गथ'फोरा गावनि बिफाखौ बिफा बिमाखौ बिमा बिबथिखौ बिबथि होननो रोङि जालांदों बेफोरखौसो एसे आङो एवारनेस टाइपआव बुंदोंमोन नाथाय आंखौ एडिटिं खालामनानै बिथांमोना बेबायदि भाइरेल खालामनानै होदों रायजो राजा नोंथांमोन आइ आफा नोंथांमोन बे भाषण होनायनि गेजेराव दाख्लैबावै माबाफोर आं गोरोन्थि खालामफ्लांदोंबा बा बुंफ्लांदोंबा रायजो राजा नोंथांमोना आंखौ निमाहा हो आं खर' गंग्लायै आं नोंथांमोननियाव निमाहा बिदो लोगोसे आंनि बे स्पष्टीकरन जितु बेखिनिखौनो आङो होनानै फोजोबबाय गोजोन्थों दिनैनि दिनाव मस्ट पपुलार सोरबा आर्टिस्ट सोरबा माबा पलिटिकेल हान्जायाव बयहाबो गावबा गाव जायखौ मोजां मोनो थानायनि मोन्थाय दं राइट दं नाथाय जाय बुजिना गोबाङा बुजिना देखायो जोंथ' जाम्बाखा गाज्रिखाबो ओंखायनो जावलेबाय थायो नाथाय जाय बुजिना गाव गावखौ बिराद बुजिना देखायो बैफोर बुजिना देखायग्रा मानसिफोरा नों इसिबां बुजिनाबा मालायखौलाय मानो आसि थुबाय थादों मानो नोंथ' बुजिना ना जोंथ' बुजियै मानसिफोरजों मानो बुजियै बायदि जाबाय थादों कुइसना बेसो कुइसना बे गोरोन्थि जादोंबा रायजो राजा कमेन्ट खालाम मानो होनोब्ला जाय बुजिनाखा गावखौ इसिबां बुजिना देखायोब्ला जों बुजियै मिथिखाथारै मेलेम गैयैजों मानो उल्थाजों उल्था जाफाबाय थाखो नोंथ' बुजिना ना नैबे खोथा फैयो आरो लोगोसे जों बाव धोरोमखौ लानानै डिभाइड एन्ड रुल बेखौ खालामनो सानबा जानाय नङा माखासेया गोदै रावजोंनो बुङो नाथाय सोरबा एवेयारनेस लाबोनायनि मानायनि खोथा बुंनायाव बेखौ हास' क्लिप बानायनानै बुंनाया बेसेबां गनायजाथाव जादों रायजोआनो कमेन्ट खालाम लोगोसे बेनो जों बर'सो बाव सोरबा हिन्दु ख्रिस्टियान बाथौ ब्रह्म गैया आं सानो बिदि सानलायोब्ला बिदि बाइट लाबोबाय थायोब्ला थैया बेलेग बेलेग थायोदां होमबा हिन्दुना बेलेग ख्रिस्टाना बेलेग ब्लाड ग्रुपआ बा सोरबा बाथौना बेलेग जायफ्रा बिनि सायावहाय नंखायैनो माने मेडिया मोनसे बेनिफिटनि थाखाय बुंफैबाय थादों बेखौ रायजो राजाफ्रानो बुंनो हासिगोन